बे समाव गोजोन फुंबिलि समनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिबाय। लोगोसेनो खुंगा 50थि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो खुंगा 45थि बोसोरारि जथुम्मा राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय राङापारा दख'रानि जे लकेश्वर ब्रह्म गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 13 अक्ट'निफ्राय जि हाबाफारिखौ लाबोबाय थादों। दा बेनिनो दिनै थामथि सान, बे थामथि साननिनो दिनै गिबि हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बेयो जानानै थांबाय। बे गोथार फिरफिलाखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि राजेश बसुमतारिया बिरहोदों। बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सुबुं फोनांजाब नेहाथारि मानगोनां अबिर नार्जारि बिथाङा दिनैनि जोंनि बर' माहारिनि गेदेमा अलंबार सुबुंफोरनि मुङाव जि बिबार बावनाय, बे बिबार बावजेननाय बेखौ बिथाङा मावफुङो। आरो बेजों लोगोसे बर'फोरनि मुंख्लंफोरनि जि बिबार बावनाय मुंख्लं खाम्फा, बे मुंख्लं खाम्फाखौ जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि जित सरगयारि आरो रुपम दैमारि बिथांमोना दिनै मावफुंनाय जायो। दा जोङो दिनै थांनाय 13 अक्ट'निफ्राय दिनैसिमहालागै जोङो दिनै सानथामनि जि हाबाफारि, बे हाबाफारियाव जोङो जोंनि माखासे हाबाफारिफोरखौ जों लाबोबाय। थांनाय 14 मेआ जोङो फार्स्ट डेलिगेट सेसन जादों। बे जोंनि फार्स्ट थान्दै जथुमाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां कनिन्द्र बसुमतारि सार बिथाङा फैनानै जोंनि मेहेरगोनां थान्दैखौ मैया बेखेवनानै गोबां बेसेन गोसा बिबुंथि होलांबाय। आं बिथांनिसिम साबायखर बावबाय। दा दिनै जोङो 15 डिसेम्बर, बे 15 डिसेम्बराव जोङो दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि सनितपुर बासिनि एबा सनितपुरनि बर'फोरनि रायजो जानायनि आरो जोंनि सनितपुरनि माखासे जातीयताबादखौ लाखिनांगौनि थाखाय दिनै जोङो 11 बाजियाव मोनसे हाबाफारि लाखिदों। बे हाबाफारियानो जाबाय बर' नेसनेलिज्मनि सायाव सावरायनाय। आरो बे बर' नेसनेलिज्मनि सायाव सावरायनाय हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि हिसाबै जोंनि बारग' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो दानि आसामनि सासे केबिनेट मन्त्रि मानगोनां इउ जि ब्रह्म सार बिथांखौ गाहाय आलासि हिसाबै हांख्रायनाय जादों। आरो बेयावनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां खुंग्रा सरगयारि बिथांखौ जोङो बेखेवगिरि आलासि महरै हांख्रायनाय जादों। आरो बेजों लोगोसे बे हाबाफारियावनो दुलाराय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां प्रसान्त बसुमतारि बिथांखौबो जोङो बे समाव माननि आलासि हिसाबै हांख्रायनाय जादों। बे हाबाफारिनि बेयाव मा मा थांखि लागोन? नंगौ, जोङो जोंनि नैबे गल्डेन जुबलि जिहेतु सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि नैबे बर' हारिफोरनि रायजो जानायनि थाखाय जोंनि थाखाय बिराद महत्वपूर्ण एबा गोनांथार होननानै जों सानो। आरो बेयाव जोङो दिनै जोंहा बिराद थांखि लानांगौ दङ। जोंनि दिनै नैथि डेलिगेट सेसन दा मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय जागोन। बे नैथि मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय जानो गोनां थान्दै मेलाव जोङो गोबांथार हाबाफारि लागोन। मानोना जोङो दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि दिनै खेबनै गोरोबथायाव जोङो सनितपुर बासिया बे थालांदों। आरो थालांनायाव जोंहा जेबो मोनसे बेबायदि हाबसननायनि जेबो राहाफारि गैयामोन। दा दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि मुङै जोङो दिनै सनितपुर आरो बिस्नाथआ जोङो बिटिआर हाबनायनि मोनसे दफा दङ। जाय दफाखौ लानानै जोङो दिनै नांबाय थादों। जोङो दिनै आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम जोङो नांगौ बायदि जोङो नारसिननायबो जों खालामबोबाय थादों। आरो बेखौ खोब थाबैनो खम समनि गेजेराव मावना होनांगौनि थाखाय जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानैबो मिरुनिसिम जोङो खावलायहरदों। आरो बेखौनो जों डेलिगेटआव दिनै थांखि लागोन, जाहाथे खोब बेखौ खम समनि गेजेराव जोंनि सनितपुरनि एबा बिश्वनाथनि जि सिमा बारायनाय खामानि बेखौ थाबैनो मावफुंनांगौ। मानोना जोङो दिनै मिथिगौ थांनाय 2020 मायथाइनिफ्राय लानानै दिनै 2022 मायथाइसिमाव दिनै 3 बोसोर जाबाय बिटिआर गोजोन गोरोबथाया। आरो बिनिनो दिनै बिटिसि सरकारा दिनै 2 बोसोर आबुं जाबाय। दिनैसिम जोङो सनितपुर बिस्नाथआ दिनैसिम बिटिआरआव हाबसननो हाथ'नाय जायाखै। दा जोङो बेखौनो जोङो थांखि लागोन, जाहाथे खोब खम समनि गेजेराव नैबे डिसेम्बरनि गेजेरावनो जाहाथे माबा मोनसे जोंनि सोसननायनि जि राहाफारिफोर बेयो जाहाथे जाफुङो। आरो खोब खम समनि गेजेराव जोङो जाहाथे बिटिआरआव हाबसननो मोनगोन होननानै जोङो दिनै मिजिंथिदों। आरो जों बिनि सायाव जोङो दिनै गोख्रों मोनसे थांखि लानानै फैगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 15थि बोसोरसालिया जथुम्मायाव जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोख्रों थांखि लानानै जों थांनाय जागोन। फैगौ डिसेम्बरावबो बे हाबाफारिया जाफुङाब्ला नंगौ, जोङो दिनै बे हाबाफारिनि सायाव जोङो गोबां सावरायबाय थादों। आरो बेखौनो जों सावरायदों, दिनै जोङो खेबसे नङा खेबनै, खेबनै नङा खेबथाम जोङो थालांदों। आरो दिनैसिम जोङो गाबोन जागोन समफोर जागोन होननानै दिनैसिम जोंनि माखासे समा बारलांगासिनो दङ। आरो दिनै जोङो बेखौ आसा खालामगोन, दिनै आसाम सरकार बा भारत सरकार आरो लोगोसे जोंनि बिटिआर सरकारनिसिम जों बेखौनो खावलायगोन, जाहाथे जोंनि नैबे बिटिआर गोजोन गोरोबथानि 3.1
दफा बायदि जि सिमा बारायनाय हाबाफारि बे सिमा बारायनायखौ कमिसननि गेजेरजों जिबायदि मावनांगौ बेखौ गासैबो मावजोब्बाय होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बेखौ खोब गोबाव खालामालासिनो जाहाथे थाबैनो फोजोबनायनि बेबस्थाखौ लानांगौ मानोना जोङो दिनै मिथिगौ कमिसननि गेजेरजों जोंनि गामि सोसननाय खामानिया दिनै डिसेम्बरनि गेजेराव जोबनो गोनां आरो दिनै सावरायनायनि गेजेरजों बियो फाइनाल सलिउसन फैनायनि मोनसे बाथ्राखौ जोंनो होबाय थादों दा बेखौ जुदि बिथांमोना मावफुङाबा बेखौनो जुदि राजनैतिक लाबनि थाखाय जुदि फैगौ 2024 मायथाइनि जि एमपि इलेक्सन बेखौ लानानै जुदि माबा मोनसे राजनैतिक षड़यन्त्र खालामोबा बे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा जागोन आरो जों सनितपुरबासि जानानै जों मालाबा बेनि सायाव कमप्रमाइज खालामनाय नङा।